बया रमेन्टिक जाखादोंमोन दे खिन्थु मैया साला दिनैबो थांनो नागिरबाय गलाफिनियाव दिनै हौवायानो फैगोन थै थेवब्लाबो साननै थानो मोनबाय दे बेजों गलाफिजों उन्दुनायनि मजायानो आलादाखा माने फिलिंसआ बिराद फैखायो आरो बेजों नाथाय बे मैनास्रिजों इसेबो फिलिंसआनो फैया खाथियावनो थानो बाखायो आं बिनि दा साला मानसिया गैयैखाय ओरैबायदि गोसोखौ स्ट्रं मोजां मोनलायदों आं दाथ' बे थांनाया साननैयानो जालायलांबाय फैसिगोनसो खोमा थैथेरिगा आं बेखौ सहायथारनो हाथारलालै दा आं बेखौ फिनिशसो खालामनांसिगौमोनलै बेखौनो बुथारनानै फबनासो दोननांसिगोनलै नङाबाथ' बियो थांनायनि नामखौनो लाखाया दाथ' आरो नै फैफिनबावगोनसो गाबोन समफोरनो फैफिनगोन बियो फैबानो आंहा खर'आ गिलिर टेनसन मोनलायसिगोन मानसिखौनो नायनो हाखाया आङो राखावखाव साइस गैया फाइस गैया साला जेबो फिलिंसआनो फैया गोरान रानदों साइस गैयाबाबो फिगारफोरा एसे मोजां जानांगौलै आरो फिगारफोरा जुदि मोजां नङाबाबो मोखाङा बिराद साइस जानांगौ होमबानासो एसे फिलिंस फैयो ना महर मोजां ना फिगारानो मोजां बिनिया जेबो फिलिंसआनो फैया सालारै जानाय नंला गबदा बेफोरबायदि थाबाय थाब्ला मायबा नङा मायबा मोनसे प्लेनिं बानायथारनांगोन बियो गैयियावनो प्लेनिंफोरखौ बानायना दोनसैलै र' साला जों रायज्लायनो थांनि नङाबा आं सहायनो हालालै एकदम नांला आंनो बेखौ बुथारनानै फबना दोनाबाना जानाय नंला बे आइयाबो बुथारनायसिम साननांगौ नङाबा बियो जोंजोंनो थाबाय थागोन बेदलावफोरबायसि सिथाबनानै आरो ओंखामखौनो मोजाङै होआ बेनो जोङो बेदर जाबाबो हारा होयो ना जाबाबो नानि सुखौल' होयो ओंख्रि भाजाफोरखौथ' सामुससेबो होआ खोमा ओंखाम गोजा जायो बिबो इसे खुरैसेल' थेवब्लाबो मानो थांनो रोंलालै बियो आयै माबायदि हिन्जाव जानांगोन दै सहायनो हाला आं जानाय नंला दिनैनो प्लेनिंखौ बानायथारनांगोन आं भारतआ मोसौनो गांसो होलांबाय दे बे मैनास्रि सैमाया फैसाखौबा दा माला लाबोयो जोंबो साला मोसौखौ आथिं सिफायना दोननानै लसथ' जाया लस जानो होनो हाया दे 20,000खौ लाबोआबा गंनाय नंथारालै बियो बेथे आइलै मायो हाबा बे मैनास्रियाथ' फैनायानो जालायसिगोन ना साननै बा सानसेनि उनावनो फैसिगोन माथो बिलाय माने आं बेखौ सहायनोनो हालालै आयै बेसे दिन बिनि मोखां नायबावनो मोनबावगोन आङो आरो आयै बेखौथ' जोंफोर साजा होआ नङा बेसेबा साजाबो होबाय ओंखामखौथ' जोंफोर खुरैसेल' होयो मालाबाथ' खुरैसेबोसो होबावा ओंखामखौनो दोनबावा ओंख्रि जाबाबो ओंख्रिखौनो होआ सामुससेफोरल'सो होयो हाराल' होयो बेदर जाबाबो आरो ना जाबाबो सुल'सो होयो थेवब्लाबो मानो थाङा बियो एसेबां साजा मोननायनि उनावबो आरो आंजों बुजायोबो मादाम जेसेबां बुजाखायो आंजों थेवब्लाबो माने थांनायनि नाम लाया न'आव बियो आयै बेखौ जोंफोर बुथारनानै फबना दोननोसैलै रावबो मोनथिनायबो नङा जेनेबा बुथारनोबोथ' हायो र' ओमफ्राय बुथारखांनायनि उनाव जोंफोरो मोनथिजागोन माथो मानसिफोरजोंलाय हमजागोन जोंफोरो आयै बियो थांनाय नङालै जोंनि न'निफ्राय मालाबाबो थांनाय नङा बियो जेसेबां साजाबाबो थांनाय नङा प्लेनिं बानाय आयै मायबा नङा मायबा मोनसे प्लेनिं बानायनानैबाबो बेखौ बुथारनांगोन जेनेबा मिस्टेक जानानै थैदों बेफोरबायदिलै जोंफोरनि आखाइ गैयि बेफोरबायदि प्लेनिं खालामनांगोन नङाबा गेसखौनो लिक खालामनांसिगोनलै बेखौ नङा र' बेफोरबायदिबाबो एसे बोरैबा जाहैगोन खोथाया आंनि खर' माथायाव माबा मोनसे आइडिया फैदों र' मा आयै मा बेयो मालाबा हाखर गोथौआव जि उनु सुनो थाङो जेनेबा हाखराथ' जोंनिया बेसेबा गोथौखा एसे सिगाङाव थांबानो गबगोन बियो ओमफ्राय बिखौ जि सुबाय थानायावनो एकदम गोसा नारख्लायना होबाथाय बियो गोथौसिम थांखागोन गोथौआलागै थांबाथ' बियो गबखाबायलै आयै बे मोनसे आइडियाखौनो बाहायनांगोन होमबासो मानसिफोरा जोंफोरखौ सन्देह खालामनाय नङा मानो होनबा बिखौ फिस्लायनानै गोथौसिम गोलैना थांदों सानखागोन माने हाखरा फिस्लाबोना र' ओमफ्राय सोर नाख्लायनो थांगोन आयै हा नों आयै ना आं थांनांगौ नाङा र' नोंबो थांनाङा आंबो थांनाङा होनबा सोरथ' थांगोन दे आयै पापरि बै सानि मोनजारोङि गथ' पापरिया बेथ' दा बुजिनो हानाय जाथ'वाखै जोंफोर बेनो 10 थाखा फैसा होगोन होनानै ओमफ्राय बेखौ नारख्लायनो होगोन
ओइ फैसा 10 थाखायावनो खामानिया जागोन जोंफोरनिया होमबाना बिसोरनियावथ' 10 थाखा बारो थाइसेखौनो मोना खोमा ओहो दा जोङो 10 थाखा होबाथाय थाइबा दामनि पेकेटनि मोनगोन पेकेटनि माने मोनजागोन दा आं बिसोरनियाव थांगोन र' ओमफ्राय जोंहानियाव दा नारें खमला दङना मिसाखौनो बिसोरनि न'आव थांनानै फै फाफरि जोंहानिया नारें खमलाया ओरैनोसो सिरि गारबाय दङ जाफै होननानै लिंहैगोन आङो बे गथ'नो 10 थाखा फैसाखौ होबाय ओमफ्राय बैखौ नायख्लायना होनाय होनबानो नाख्लायना होगोन बियो बैसोआलाय बेसे जादों दे दासो 7-8 बोसोर जागोन आयो होमबा जोंनिया खामानिया जाथारबायना र' आयै ओमफ्राय मैनास्रिया जुदि सानस्रिनो रोंगौबा बासिगोन माथो रोङा सानस्रिनो रोङा बियो रोंगौ खोमालै आयै नों सोंनाय आरो दाखालि बावैसो बुंबाय गावगायानो जिया गोथौ थांबाय दा बोरै लायनो सानस्रिनोबो रोङा होनना बुंबाय आंनि सिगाङावनो गन लानानैसो जिखौ लाबोदोंमोननो दाखालि बियो होमबालाय थेवब्लाबो आयै खेबसे सोंबावलै दायो सानस्रिनो रोङा बियो सानसेबो सानस्रिनायबो नुफेराखै आङो दे थेवब्लाबो दायो सोंहरगोन दे आङो खेबसे होमबासो नोङो फोथायगोन बै रामुसिं बोरायजों नोङो आंखौ हाबा जानो होदों आयै बोराय नङाहाय 20 दान ना 29ल'सो बैसो जाबायनो ओरैनोसो बिदि नुयोनो बिखौ गावगायानो बुंना लादों बारा बैसो जायाखैनो दे मा होनदों आयै 28-29 बोसोरफोरखौ एसेबांबो बोराय नुवालै आयै नोंनिख्रुइबो बोरायसिनसो नुयो रामुसिंखौ दे 28-29 जायाबाबोथ' बिदिनो 32-33फोर जानो हागौ आरो एसेबां गिदिरालाय मा गिदिरसि आरो हौवाफोरा एसे गिदिर जाखानांगौ आइ मिथिबाय समान समान सेंग्रा गोरलैफोरजों थांगोन नामा मा जाहोनो हागोन बिसोरलाय दा नोङो रामुसिंजों थांबाथाय उन्दु जानो हागोन नाथाय सेंग्रा गोरलैफोरजों थांबाथाय नोंनिया लाइफानो सेस आइ धंस नोङो खस्थ' मावनासो जानांगोन हाजिरा खामला मावनानै बिनिसाय नोङो रामुसिंजों थांबानो आजादि जाबाय थानो हागोन मोनजाबाय थागोन नोङो बिदि होननानै आं एसेबां 50 बोसोर बैसोनि बोरायजों थांगोन नामा थाङा आङो मानो थाङा थांनांगोन नोङो बेमार जानायाव सोर नायदोंमोन नोंसा नोंदामोना रावबोआनो खबरानो फैयाखै माथो बै रामुसिङा नङामोनबा आं दासिमहालागै थैगौमोनसो खोमा दाबो नै मुलि जानायनि फैसाखौबो बिसो होदों आं थाङालै आयै 30-35बाबो एसे बेलेगमोन नाथाय बियो बोरायथारबाय 50आथ' जाखाबाय बाजिया गांजेमा गोसोमरानि मा बिमानि खोथा एसेबो लाया नोङो जोंनियाव खरसा जानो फैसायानो गैया बे रामुसिङासो होबाय थायो बिनि फैसाजोंसो सोलिगासिनो दा नोंखौ बियो लांगोन होनदों नोंखौ हराबा माथो गाज्रिसो मोनगोन एसेबां फैसा जाबाय आङो आरो दाखालि आंनि बेमारावथ' 10,000निबो बारा थांदोंनो आयै मानि थाखाय नोङो आंखौ बै बोरायजों हाबा जानो थिनबाय दङ बै बोरायजों हाबा जानो हायो नामा आं 25 बोसोरानो जायाखै 25 बोसोर जायाखैहाय 25 बोसोर जाबाय नोङो 25 बारनानै 26आवनो हाबसिगोन 25-26 बोसोरानो जाबाय रामुसिं मोनजों मानो थांनो हाया दे उनाव समायलांगोन ना बोरायाखैथ' बेबो एसेबांबो बोरायाखै आंनिख्रुइ सेंग्रासिनसो जागोन बै बोरायखौ फैनो होला आङो साला बियो आंखौसो मथलब खालामबाय दङ बिनिया मथलबानो एसे बेलेगखा आंखौ मोननो लुबैनासो बियो फैसा होबाय थायो नोंनो नों जेबोखौनो बुजिया आयै गांजेमा गोसोमरानि बियो ओरैनोबाबो मानसिया मोजां आरो मालाय गियानिबो आरो मालाय बैसो जाबाबो जेबो लोङाबो जायाबो सोबाबो मिथिबाय ओइ गांजेमा गोसोमरानि नोङो एसे बुजि इयुननि खोथाफोरखौबो एसे सान नोङो नों दा सेंग्रा गोरलैफोरजों हाबा जाबाथाय नोङो फस्थायनांगोनसो हाजिरा खामला मावनासो जानांगोन बेसे बुंबावनो आं नोंखौ बेसे बुजायबावनो मानो एसेबो बुजाया नोङो आजादि उन्दु मोनजाबाय थागोन आइ रामुसिंला ओरैनोबाबो रावबो गैया गावगायल' बिनानावफोर दङ मालाय हाबायानो जाजोब्बाय फिसाफोरानो देलायलांबाय जेबो टेनसन मोननाय नङालै आइ नोङो रामुसिंजों हाबा जाबाथाय बिमा बुरै हारसिंल'सो बेबोलाय खैदिन थाबावनो दे नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आङो थां नोङो आइ नों मानो बुजिया आं हानाय नङालै आयै आं बे बोरायनि खाथियावनो थानो हाया मा बोरायल' होनना बुंबाय थायो जेबो बोरायाखै बियो माबा आइयाबो आं सुगाव थांनो नागिरदों माबा मुडखौनो गाज्रि खालामना होबाय थाङा दे आङो हाबा जाया बै रामुसिं बोरायजों बाल बोरायजों आया ओइ गांजेमा गोसोमरानि मा होननानै बुजायबावनो आं दा बिमाफोरा सानफ्रोमबो फिसाफोरनि थाखाय मोजां खोथाफोरखौल' सानखायोलै आइ
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा लोगोफोर ओरैबायदि नेट स्ल' आं माने कार्टुनखौनो दिहुननो हायाखै आरोना जेन खोन्दोथामल' बानायनो हाबाय लोगोफोर माने जों गामियाव ना नेटखौनो मोननो नागिरा जोंनि ससेयाव बांद्राय मोना आरोना जोंहानावदि एसे मोनबावोसो न' गाहायावथ' एसेबो मोना आरोना लोगोफोर एसे जानो थाङा आरो मैयानिफ्राय बांसिनसो नेटआ स्ल' जाबावदों लोगोफोर माने आं भिडिअखौनो नायनो हायाखै आंलाय दिनै एसे गोलावै बानायनो सानदोंमोन 7 खोन्दो 8 खोन्दोसो खालामनो सानदोंमोन गैया हाया लोगोफोर कार्टुनानो ओंखारा आरोना एकदम लानोनो हाया बेकग्राउन्डखौनो कार्टुननि केरेक्टारफोरखौनो लानो हाया एकदम माबा गिदिंबाय थायो दे होमबा लोगोफोर गाबोनो मा जायो नायनोसै बिराद प्रब्लेमलै एपनिबो प्रब्लेम जाबाय थायो आरो नेटखौथ' बुंखानाङा लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो